खुलुमबाय लोगो नोंथांमोन गिबियावनो गोदान मोनसे भिडिअ नोंथांमोन गासैखौबो बरायनाय जाबाय नोंथांमोना बेवहाय नुनो मोनदों रिटन टेस्ट फर द पोस्ट ऑफ फरेस्टर 1 दा बे एग्जामा जानानै थांबाय दा बेनिनो सोंथिनि फिननायफोरखौ नैबे भिडिअनि गेजेरजों सावरायनाय जागोन सो बे कुइसन जा बुकलेट दङ बेखौ आं जोंनि सासे लोगो होदोंमोन बेनिफ्राय आं कुइसन पेपारखौ कालेक्ट खालामनानै लानाय जादों आरो बेवहाय मा सोंथिफोरा माबायदि एन्सारा जागोन बेखौ आं नोंथांमोननो बे भिडिअनि गेजेरजों फोरमायनो नागिरदों सो गोबाव खालामालासे भिडिअखौ जागायनोसै दा बेवहाय नोंथांमोना बेवहाय इंलिशआव दङ फार्स्ट दा इंलिशआव बेवहाय नोंथांमोना नुनो मोनदों नंबर 1 जागोन ही इज इंटरेस्टेड इन नैबे ऑप्शन डी आनो जायो ऑप्शन डी लर्निंग न्यू लैंग्वेज ऑप्शन डी आ जागोन बेनिफ्राय क्वेश्चन नंबर 2 दङ चूज द करेक्ट वर्ड बेयाव द कमिटी हैज रिच्ड ए डिसीजन दा बेयो जागोन बे द कमिटी हैज रिच्ड ए यूनिक डिसीजन दा नोंथांमोना आं नोंथांमोनखौ बुङो जे बेवहाय मोनफा मोननै गोरोन्थि जुदि जायोब्ला नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट खालामहरदो बेनिफ्राय नेक्स्टआव 3 नम्बराव दङ दा आं बेखौ एनालाइज खालामनानैसो होनाय जादों जुदि बेफोर माबाफोर गोरोन्थि जानो हागौ बे गोरोन्थिफोरखौ नोंथांमोना बबे एन्सारा जागोन बेखौ नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट खालामहरदो दा 3 नम्बरा जाहैबाय बेवहाय हेपीया जाहैबाय हेपीनि जा बेयाव सिनोनिम थांदों सिनोनिमा जाहैगोन हेपीना जयफुल जायो ऑप्शन डी आनो जागोन कारेक्ट आन्सार बेनिफ्राय नेक्स्टआव 4 नम्बरनि जा सोंथिनि फिननाय बे जागोन शी वाज नै देशआव मा जागोन बाय द बिउटिफुल सिनारी बा ऑप्शन ए आनो जागोन बेयाव इन्सपायर्ड जागोन बेनिफ्राय 5 नम्बराव दङ व्हाट इज द एन्टोनिम अफ डिफिकाल्टनि एन्टोनिमा मा जागोन उल्टा सोदोबखौ सोंदों बे जाहैबाय इजि बेनिफ्राय 6 नम्बर दङ दा बेनिफ्राय 6 नम्बरा बेवहाय नोंथांमोना नुनो मोनदों 6 नम्बरखौ बे जाहैबाय सेलेक्ट द एप्रोप्रिएट आर्टिकल ही इज इंजिनियर दा बे जागोन एन माने एना जाखो जेहेतु नैबे इ दङ इया जाहैबाय भावेल लेटार थायोबाथाय बेनि सिगाङाव आर्टिकला मा जयो एन जयो दा ऑप्शन डी आ जागोन बेनिफ्राय 7 नम्बराव दङ शी डोन्ट लाइक आइसक्रिम दा बेवहाय नैबे डोनानो कारेक्ट आन्सार जागोन मानोना बे नैबे जा सी बे सीया जाहैबाय थर्ड पर्सन सिंगुलार नाम्बार आरो थर्ड पर्सन सिंगुलार नाम्बारजों दासो जयो दा बेवहाय इररखौ सोंदों इररा जाहैबाय ऑप्शन डी आ जागोन बेनिफ्राय नेक्स्ट 8 नम्बराव दङ टू गिव अप नि मीनिंआ मा जागोन नैबे ऑप्शन डी सारेन्डारा जागोन बेनिफ्राय नेक्स्टआव दङ नैबे 9 नम्बर चूज द करेक्ट आंसर आई हैव लिटिल एप्पल्स देन यू आई हैव फ्यू एप्पल्स देन यू आई हैव लेस एप्पल्स देन यू बेनिफ्राय नै ऑप्शन डी दङ आई हैव फ्यूअर एप्पल्स देन यू दा बे जागोन नैबे ऑप्शन डी आ जागोन आंसरा ऑप्शन डी आई हैव फ्यूअर एप्पल्स देन यू बेनिफ्राय नेक्स्ट सोंथिखौ नाय दा बेवहाय नेक्स्ट सोंथिया जाहैबाय क्वेश्चन नम्बर 10 दा क्वेश्चन नम्बर 10 नाव बेवहाय नोंथांमोना नुनो मोनदों आई विल गो फॉर ए वॉक इट इज रेनिंग दा बे जागोन अल्दो जागोन आई विल गो फॉर ए वॉक अल्दो इट इज रेनिंग बेनिफ्राय नैबे 11 नम्बर दङ चूज द करेक्ट आंसर फ्रॉम नाइदर ऑफ द आंसर डेस करेक्ट बेवहाय सिंगुलार नाम्बारखौ बुंनाय जादों नाइदर थायोब्ला नोंथांमोना बेखौ होब्लानो जाबाय इसखौ होबानो जाबाय बेनिफ्राय 12 नम्बर दङ आइडेन्टिफाई द सिनोनिम फॉर क्विकनि सिनोनिमा मा जागोन क्विक माने फास्ट बेनिफ्राय 13 नम्बराव दङ 13 नम्बराव द टीचर प्रेज द स्टूडेंट्स फॉर देयर वर्क बे जाहैबाय एक्सेलेंट वर्क ऑप्शन सी आ जागोन बेनिफ्राय नेक्स्टआव दङ 14 नम्बर दा 14 नम्बराव जाहैबाय बेवहाय सोंथिया दा बेवहाय नोंथांमोना नुनो मोनदों सी टू द स्टोर एवरी डे दा बे जाहैबाय नैबे गोस जायो राइट आंसरा गोस सी गोस टू द स्टोर एवरी डे बेनिफ्राय नेक्स्ट 15 नम्बराव दङ डिफिकाल्टनि सिनोनिम्सआ मा जागोन डिफिकाल्टनि सिनोनिम्सआ जाहैबाय हार्ड जागोन नेक्स्ट सोंथिया जाहैबाय 16 नम्बर सेलेक्ट द एप्रोप्रिएट प्रोनाउन इज स्टूडेंट मस्ट सबमिट होमवर्क माने बेवहाय देयारा रं जायो देयारखौ होनो ना नोंथांमोना बेवहाय इज साफ्रोम स्टुडेन्टफोरखौ बुंनाय जादों बेखायनो नैबे ऑप्शन डी आ जागोन हिज और हार 16 नम्बरा बेनिफ्राय नेक्स्ट 17 दङ if I, you, I would take the job. बे ऑप्शन ए जागोन where
बेनिफ्राय नेक्स्टआव दङ बेनिफ्राय नोंथांमोना नुनो मोनदों नेक्स्ट एक्सपेंसिवनि जा एन्टोनिम एक्सपेंसिवआ जाबाय चिप जागोन बेनिफ्राय 19 नम्बर The cake was by my grandmother बे बेग जायो BAKED बेग बेनिफ्राय 20 नम्बर दङ Choose the appropriate conjunction I like tea बे ऑप्शन बी आ जागोन but I don't like coffee बेनिफ्राय 21 दङ He ran very fast दा बे जायगोन बेवहाय एररखौ सोंदों एररआ जाहैबाय राना जायो दा बे एन्सारा जागोन रान बेयाव एस लगायनांगोन रान्स जानांगोन थार्ड पारसन सिंगुलार नाम्बारजों एस जयो दा बेनिफ्राय नेक्स्टआव दङ 22 नाम्बारखौ नायदों नोंथांमोना बेवहाय दङ दास इम्पार्शियल मिन इम्पार्शियलनि मिनिङा नैबे निउट्रेल जायो बेनिफ्राय 23 दङ I have to finish my homework बे जागोन yet I have yet to finish my homework बेनिफ्राय 24 दङ choose the correct answer बे नैफोर ए आबो जानाय नङा बी आबो जानाय नङा नै ऑप्शन डी आ जागोन ऑप्शन डी आ जाबाय सी एन्जॉयस स्विमिं बेनिफ्राय 25 आ दङ आइडेन्टिफाई द सिनोनिम फर बिउटिफुलनि सिनोनिमा मा जागोन प्रिटी ऑप्शन डी बेनिफ्राय नेक्स्टआव दङ 26 नम्बर दा 26 नम्बरखौ नोंथांमोना नुनो मोनदों बेवहाय एन्टोनिम सोंदों एक्सेप्टनि एन्टोनिमा मा जागोन एक्सेप्टना रिजेक्ट जाहैबाय बेनिफ्राय नेक्स्टआव दङ 27 he was accused stealing the money बे जायगोन अफ जागोन accused थाबाथाय अफ जायो बेनिफ्राय नेक्स्ट 28 दङ select the appropriate preposition the cat is hiding the table आन्दार जागोन ऑप्शन सी बेनिफ्राय 29 MBS mean दा बेनि मिनिंखौ सोंदों बे जाबाय आनसार्टेन जायो बेनिफ्राय 30 नम्बर दङ she is then her sister दा बे जाहैबाय नोंथांमोननि फिननाया जाहैबाय she is दा बे जाबाय more taller माने comparative नि बेहे दा more taller than her sister दा ऑप्शन बे जायगोन नैबे ऑप्शन सी दा बेखिना जाबाय इंलिशनिमोन दा इंलिश सेक्सनाव गासै 30 कुइसन फैदोंमोन दा 30 कुइसननि मादाव नोंथांमोना बेसेबां मोननो हाखो कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट खालामहरदो बेनिफ्राय दा फैबाय नेक्स्टआव जीके दङ दा जीकेबो एसेबां गोरा फैयाखै पेपारखौ नायदोंमोन दा जीके नि जा सोंथि दा सोंथिनि फिननायफोरा बेबायदि जायसिगोन दा बेवहाय 31 आ जाहैबाय कैपिटल सिटी अफ अस्ट्रेलिया कैपिटल सिटीआ मा जायगोन अस्ट्रेलियानि बे जाबाय कैनबेरा बेनिफ्राय नेक्स्टआव दङ 32 दा 32 आ जाहैबाय बेवहाय लार्जेस्ट ओशियन ऑन अर्थ बे जाबाय पेसिफिक ओशियन प्रशांत लैथोमा जायो बेनिफ्राय हु पेइन्टेड द मोनालिसा बे जाहैबाय नैबे ऑप्शन डी आ जागोन लियोनार्ड दा विन्सी बेनिफ्राय नेक्स्टआव दङ 34 दा 34 आ जाहैबाय बेवहाय हु इज नोन एज द फादर ऑफ मॉडर्न फिजिक्स अल्बार्ट आइनस्टाइन आ जायो ऑप्शन डी बेनिफ्राय 35 व्हाट इज द करेंसी ऑफ द यूनाइटेड किंगडम बे जाबाय पाउंड स्टर्लिंग बेनिफ्राय नेक्स्टआव दङ 36 आ जाहैबाय नेक्स्टआव दा बेवहाय 36 आ दङ इन व्हिच इयर डिड द टाइटानिक सिंक टाइटानिकआ बबे बोसोराव गोदोदोंमोन दा बे जाबाय 1912 बेनिफ्राय 37 व्हिच organ is responsible for pumping blood throughout the body बे जाहैबाय हार्ट जायो बेनिफ्राय नेक्स्टआव दङ नेक्स्टआव 38 आ जाहैबाय व्हाट इज द लार्जेस्ट लैंड एनिमल सोंनाय लोगो लोगो बे जाहैबाय एलिफेन्ट जायो नैबे ऑप्शन बी आ जानो हाया बेनिफ्राय वाटार एनिमल जुदि बुंबा नोंथांमोना बे माबाखौ होननांगौ व्हेलखौ होनो नांगौ व्हेल बेनिफ्राय नेक्स्टआव दङ 39 दा 39 आ बेबो फैबाय थायो एग्जामफोराव नैबे हु डिस्कभार पेनिसिलिन बे जाबाय अलेक्जेंडार फ्लेमिंग बेनिफ्राय 40 नम्बराव दङ हु वाज द फर्स्ट प्रेसिडेंट अफ यूनाइटेड स्टेट बे जाबाय जर्ज वाशिंटन बेनिफ्राय बेवहाय नैबे साइन्सनि मोनसे कुइसन फैदों दा 41 दा बे जाबाय एटमिक नम्बर 1 आव थानाय जायनि गुण रासायनिक अनजिमा 1
बे सेयाव सोर दङ हाइड्रोजेन एटमिक नम्बर अफ हाइड्रोजेन इज 1 हिलियम ना बेसां जायो नैबे हिलियम ना 2 नैबे कार्बन ना बेसां जायो 4 बेनिफ्राय अक्सिजेन ना बेसां जायो 8 दा 1 आव ऑप्शन डी आ जागोन जेहेतु बेना एटमिक नम्बर 1 बेनिफ्राय नेक्स्टआव दङ 42 दा 42 आव बेवहाय नोंथांमोना नुनो मोनदों सोंथिखौ बुहुमनि बयनिख्रुइ फिसासिन हादोरा मा बे जाबाय भेटिकान सिटी बेनिफ्राय 43 दङ इन व्हिच कन्टिनेन्ट इन द साहारा डेजर्ट लोकेटेड साहारा डेजर्टआ बबेयाव दङ बबे हादरमायाव आफ्रिकायाव बेनिफ्राय नेक्स्टआव दङ 44 दङ हु इज द ऑथर ऑफ द हैरी पॉटर सीरीज नि ऑथरा सोर लिरगिरिया सोर दा बे जाहैबाय ऑप्शन डी नैबे जेके राउलिंग बेनिफ्राय नेक्स्ट सोंथिया जाहैबाय 45 दा 45 नि फिननाया जाहैगोन बेवहाय सोंदों व्हाट इज द टलेस्ट माउंटेन इन द वर्ल्ड बे जाहैबाय माउन्ट एभारेस्ट दा बयनिख्रुइ गोजौसिन हाजो थिखिनि दा बेयाव बेसेबां मिटार गोजौ बेखौ नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट खालामहर माउन्ट एभारेस्टनि जा थिखिनि बे गोजौआ बेसेबां बेखौ कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट खालामहर बेनिफ्राय 46 दं व्हिच इज द लार्जेस्ट प्लेनेट इन आवर सोलार सिस्टेम बे जाहैबाय जुपिटार बृहस्पति ग्रहआ जाबाय लार्जेस्ट प्लेनेट आरो आं नोंथांमोनखौ बेवहायनो मोनसे सोंथि सोंनो लुबैदों स्मलेस्ट प्लेनेटआ मा जागोन दा स्मलेस्ट प्लेनेटखौ नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट खालामहरदो आरो माखासे बेवहाय नोंथांमोना जायफोर प्रिपारेसन खालामबाय दङ बिथांमोना स्मलेस्ट लार्जेस्ट आरो सानखौरांनि खाथियाव थानाय ग्रहआ मा खाथिसिनाव थानाय बेफोरखौनो फैनो हायो एग्जामाव फिसा फिसा माने जेनेरेल कुइसन जायफोरखौ नोंथांमोना क्लियार खालामनानै ला बेनिफ्राय नेक्स्टआव नैबे जुपिटारा जाबाय बेनिफ्राय 47 हु इनभेन्टेड द टेलिफनखौ सोर दिहुनदोंमोन आलेक्जेन्डार ग्राहाम बेल बेनिफ्राय नेक्स्टआव 48 दङ दा 48 आ जाहैबाय दा अडेसिनि लिरगिरिया सोरमोन दा बे जागोन हमार बेनिफ्राय 49 दङ व्हाट इज द केमिकल फर्मुला फर वाटार केमिकल फर्मुला मा जागोन दै वाटारनि फर्मुला जाहैबाय H2O बेनिफ्राय नेक्स्टआव दङ 50 नम्बर दा 50 नम्बरा जाहैबाय बेवहाय व्हाट इज द लार्जेस्ट डिजर्ट इन द वर्ल्ड दा बेखौ गोबांनो माने कन्फ्यूज जादों गोबां एग्जाम होगिरियान कन्फ्यूज जादों जानांगौ लार्जेस्ट डिजर्ट सोरबाया बेखौ ऑप्शन डी खौ होदों ऑप्शन डी आ नैबे ऑप्शन डी आ माला जागोन जेब्ला व्हाट इज द लार्जेस्ट हट डिजर्ट नियाव जुदि हट डिजर्ट जुदि थायोबा अब्लानो बे ऑप्शन डी आ जागोन जुदि जेबो होनाय थाया आरो नोंथांमोना जुदि सपोज नैबेखौ ऑप्शन ए खौ नोंथांमोना नुनो मोनाखै ऑप्शनाव आरो अब्लानो बेखौनो ऑप्शन डी खौनो नोंथांमोना होनो हागोन दा बेवहाय ऑप्शन ए आ जाहैबाय लार्जेस्ट डिजर्ट जायो इन द वर्ल्ड एन्टार्कटिक डिजर्ट आरो जुदि कुइसनाव हट डिजर्ट होनना बुंब्ला साहारा डिजर्टआ जाहैगोन दा नोंथांमोननि जा एन्सार दा बे जाहैगोन नोंथांमोननि एन्सारा जाहैबाय नैबे ऑप्शन ए आ जागोन एन्टार्कटिक डिजर्टआ जागोन बेनिफ्राय 52 नम्बर दङ 51 दा 51 आव which country is known as Eiffel Tower बे जाहैबाय फ्रान्सखौ आइफेल टावार होननानै मिथिनाय जायो बेनिफ्राय नेक्स्ट 52 आ जाहैबाय बेवहाय दङ who was the first person to walk on the moon माने अखाफोराव आगान होजेननाय थाबायजेननाय गिबि सुबुङा नील आर्मस्ट्रं बेनिफ्राय नेयाव दङ what is the primary ingredient in bread ब्रेडनि जा प्राइमारि इनग्रेडियेन्ट बे जाहैबाय व्हीट गेहुआ जायो बेनिफ्राय नेक्स्ट कुइसन दङ 54 दा 54 आव नोंथांमोना नुनो मोनदों बेवहाय दा बेवहाय 54 आव दङ हु पेइन्टेड द सीलिंग द सिस्टेन चेपल दा बेखौ सोर लिरदोंमोन बे जाहैबाय ऑप्शन सी जागोन माइकेल एन्जेल बे जायो बेनिफ्राय 55 दं व्हाट इज द हार्डेस्ट नेचुरल सबस्टेंस होननाय लोगो लोगो नैबे डायमन्डआ जायो बेनिफ्राय नेक्स्टआव दङ नेक्स्ट बे जाबाय व्हाट इज द थार्मोमिटारजों मा सुयो बयबो मिथिगौ जानांगौ बेखौ टेम्पारेचार जुखिनायाव बेखौ बाहायनाय जायो बिदुं बेनिफ्राय 57 दङ हु इज नोन एज द फादार अफ जिअमेट्रि होननानै सोरखौ मिथिनाय जायो बे जाबाय इउक्लिडआ जागोन ऑप्शन डी बेनिफ्राय नेक्स्टआव दङ 58 दा बे 58 नि फिननाया मा जागोन दा बेवहाय 58 दङ दा 58 आ जाहैबाय व्हाट इज द मेन गेस फाउन्ड इन द एयार वी ब्रेथ दा जों जा हां लानाय बाराव गुबैयै मा गाहाय बार गेस मोननाय जायो
बे जाबाय ऑप्शन डी नाइट्रोजन नाइट्रोजना बेसां परसेंट दङ 78% दङ जोंनि बारमण्डलाव आरो बेनिफ्राय नेक्स्टआव दङ 59 दा 59 आ मा जागोन दा 59 आ जाहैबाय बेवहाय which continent is known as the dark continent होननाय लोगो लोगोनो बे आफ्रिका जायो बेनिफ्राय बे एन्टार्कटिकायाथ' जे बेवहाय जानाय बे जेबो व्हाइट कन्टिनेन्ट होननासो बेखौ मिथिनाय जायो बेनिफ्राय नेक्स्टआव 60 आव दङ which scientist is known as proposing the theory of general relativity बे जाबाय आल्बार्ट आइनस्टाइन जागोन बेनिफ्राय नेक्स्ट क्वेश्चन नम्बर 61 दा क्वेश्चन नम्बर 61 नोंथांमोना नुनो मोनदों नैयाव who among the following discover stethoscope दा stethoscope खौ सोर दिहुनदोंमोन बे रेने लिनिक नोंथांमोना भिडिअनि गेजेराव सम सम माने दाउनि गाबनाय खोनानो मोनदों आं भिडिअखौ माने फुङाव बानायनाय जादों बेखायनो नोंथांमोना दाउनि गाबनाय खोनानो मोनदों दा बेनिफ्राय नेक्स्टआव 62 दङ दा which of the following is a UNESCO World Heritage Site दा बेवहाय वर्ल्ड इउनेस्को वर्ल्ड साइट गोबां माने बेखौ कन्फ्यूज जानो हागौ दा बेवहाय नैबे ऑप्शन ए जानो हाया दा राइट आन्सार जागोन नैबे ऑप्शन बी दा कलसियामा जाहैबाय वर्ल्ड इउनेस्को साइट मोननाय बे दा कलसियामा आरो बेनिफ्राय नेक्स्टआव दङ क्वेश्चन नम्बर 63 दा क्वेश्चन नम्बर 63 आव दङ नोंथांमोना बेवहाय नुनो मोनदों क्वेश्चन नम्बर 63 खौ which ocean is known as the having the Bermuda Triangle Bermuda आखान्थिथाम थानाय थाखाय बबे लैथोमाया मिथिजायो बे जाहैबाय आटलान्टिक अशियान आटलान्टिक लैथोमा बेनिफ्राय नेक्स्टआव दङ 64 बेवहाय 64 खौ नोंथांमोना नायदो बे what is the term for a word that is spelled the same forward and backward माने मोनसे सोदोबनि सोदोबा मा जाय रोखोमसे सिगांथिं आरो उनथिं बानान खालामनाय दा मोनसे जुदि फिसा एग्जांपल जुदि लायोब्ला बे माने नैबे STARTS जेब्ला जोङो नैखो सोदोबखौ नैबे मोनसे सोदोब जाहैबाय स्टार्ट्स दा बे स्टार्ट्सखौ जेब्ला नोंथांमोना ओरै सिगांथिंनिफ्राय जेब्ला जागोन जोङो स्पेलखौ जुदि नायोब्ला बे बेगनिफ्राय फैबाबो माने बेनो जायगा नोंथांमोना जुदि मोजाङै नोजोर होयोबा स्टार्स STARTS बेनिफ्राय बेखौ आरो नैथिनिफ्राय नोङो जागायबाबो माने उनथिनिफ्राय नोङो जागायबाबो मा जागोन स्टार्सआ बिदिनो थागोन बा बेबायदि वार्ड जानायफोरखौ मा बुंनाय जायो मा टार्म जों बेवहाय इउज खालामनाय जायो बे टार्मखौ सोंदों दा बे टार्मा जाहैबाय नोंथांमोनना नै ऑप्शन डी आ जागोन आरो नैबे ऑप्शन डी आ जागोन राइट आन्सार जागोन नैबे ऑप्शन डी बे ऑप्शन डी आ जागोन palindrome जागोन palindrome दा बे जायो नेक्स्ट 65 आ जाबाय which physics is known for the uncertainty principle सोर माने बे माबाखौ बुंनाय जायो मा होनना बुङो देहा फाहामगिरिखौ रोखा नङै खान्थिनि थाखाय मिथिजायो बे जाबाय वार्नार हाइसेनबार्ग नैबे वार्नार हाइसेनबार्ग बेनिफ्राय नेक्स्टआव दङ 66 दा 66 आव नोंथांमोना नुनो मोनदों दा बेवहाय बिग एप्पल होननानै निउ यर्क सिटीखौ बुंनाय जायो नैबे निउ यर्क सिटी बेनिफ्राय 67 what is the primary ingredient in the traditional Japanese cake दा बे जाहैबाय राइस बेनिफ्राय नेक्स्टआव दङ 68 दा 68 आव दङ बेवहाय सोंथिया in which year did Berlin Wall fall होमबा बे जागोन 1889 बेनिफ्राय 69 दङ which Nobel Prize winning author wrote the Old Man the Sea बे जाहैबाय ऑप्शन ए आर्नेस्ट हेमिंगवे बेनिफ्राय नेक्स्ट जाबाय 70 नम्बराव नोंथांमोना नुनो मोनदों बेवहाय which famous structure was built as a tomb for the Mughal Emperor Shah Jahan's wife Shah Jahan's wife गावनि जाय वाइफ दङ बिसि दङ बेनि गोथैखौ फबनाय जायगा आरो बे माखंसालि बुंदों बर' दाथायखौ माखंसालि बायदि लुनाय जादों बेखौ मा मुं होनाय जादोंमोन बा मा मुंजों बे फेमास बे जाबाय ताजमहल ऑप्शन ए आ जायो दा बेखिनिया जाहैबाय जीके पार्ट दंमोन बेनिफ्राय जीके पार्टनि उनाव बेवहाय मेथ्स दङ दा 71 निफ्राय मेथ्स दा मेथ्सआबो एसेबां गोरा फैयाखै बायदि मोनदों आङो दा 71 बे जाहैबाय in a geometric progression in the third term is 54 and the sixth term is 1458 what is the common ratio बे जाहैबाय
कमन रेशियो जागोन 3 सल्भखौ आं खालामथ'ला बेखौ गोलाव जायो बेसे बेनिफ्राय नेक्स्ट 72 आ जाहैबाय बेवहाय if a triangle has sides of length 3 cm 4 cm and 5 cm what type of triangle is it दा जुदि मोनसे ट्रायंगला बेनि जा लेंथफोर होनाय दङ सपोज बे मोनसे ट्रायंगल जाहैबाय दा बे ट्रायंगलनि नैथिं हमना ला 3 नैबे 4 नैबे जाहैबाय हमना ला 5 लाव खान्थि आरो बे दा बेनि जा पाइथागोरासनि थारबुंथि बायदि जुदि इउज खालामोबा नैबे 3 स्क्वायर प्लास 5 स्क्वायर इक्वल टु मा जागोन सरि 5 स्क्वायर नङा बेयो माने हासा स्क्वायर प्लास मा जागोन सरि दे नैबे 72 बे 72 खौ हमना ला नैबे बायदि मोनसे आखान्थि थाम राइट एंगल ट्रायंगल जों जुदि आखिबा नैबे 3 नैबे 4 नैबे 5 दा हासा स्क्वायर माने बेवहाय जौथाय स्क्वायर प्लस 4 स्क्वायर इक्वल टु नैबे 5 स्क्वायर जों लिरनो हायो आरो बेखौ जों सल्भ खालामबा नैबेसिम 25 मोनगोन इक्वल टु निथिंबो मा मोनगोन 25 होमबा बेबायदिनि बेलायाव जों जुदि पाइथागोरासनि थारबुंथि जुदि इउज खालामोब्ला बेयो मा जानो हायो नैबे राइट एंगल जानो हायो ऑप्शन ए आ जागोन आरो गुबुन फारसे जों नैबायदि बेखौ खालामनाय जेहेतु नैबे गासैबो साइडआ गावजों गाव मिलाया बेनि जा आखान्थिनि मान होनाय दं बे गावजों गाव मिलाया अब्ला मिलायाबा आरो मा जायो बे बायदि आखान्थि थामखौ जोङो गोरोबै आखान्थि थाम स्केल एन्ड ट्रायंगल बिदिबो जों बुंनो हायो बा बेवहाय नैबे ऑप्शन 72 आ मोननैबो जानो हायो बेवहाय ऑप्शन ए आबो जागोन आरो स्केल एन्ड आबो जागोन नाथाय नोंथांमोना बे मोननैनि मादाव जायखिजाया मोनसेखौल'सो लिरनो नांगौ आरो एन्सारखौ दा नों जुदि स्केल एन्ड लिरदोंबा ऑप्शन ए खौ लिराबाबो जागोन आरो ऑप्शन ए खौ जुदि लिरदोंब्ला स्केल एन्ड खौ लिराबाबो जागोन दा बे मोननैबो राइट एन्सार बेनिफ्राय नेक्स्ट 73 खौ नाय नोंथांमोना दा 73 जाहैबाय बेवहाय द सम अफ एंगल इन ए ट्रायंगल दा जायखिजाया मोनसे आखान्थि थाम बे आखान्थि थामनि जायफोरनि खना दङ बे खनानि गासै दाजाबा बेसेबां जागोन मोनथाम खनानि दाजाब गासैया मोनथाम खनानि दाजाब गासै बे जागोन 180 डिग्री जागोन बे 180 डिग्री बेनिफ्राय नेक्स्टआव दङ 74 दा 74 आव नोंथांमोना नुनो मोनदों नैबे व्हाट इज द स्क्वायर रुट अफ 64 नि स्क्वायर रुटआ मा जागोन 64 ना जाहैबाय 8 आन्सार जाबाय बेसेबां जायो 64 बेनिफ्राय नेक्स्टआव दङ नैबे 75 खौ नोंथांमोना नाय दा बे जाहैबाय व्हाट इज द फलोइंग इज ए प्राइम नम्बर बबे गाहायनि बबे माने प्राइम नम्बर सोंदों दा प्राइम नम्बरा मानिफ्राय स्टार्ट जायो 2 निफ्राय स्टार्ट जायो 2 3 जानो हागोन 5 जानो हागोन 7 जानो हागोन बेनिफ्राय डाइरेक्ट मा जानो हायो 11 जानो हायो दानियाव जा 9 नुदो बे जा कम्पोजिट नम्बरसो जायो 6 बेफोर गासैबो कम्पोजिट बा बेनि जा राइट आन्सार नैबे ऑप्शन बी आ जागोन 11 ना जागोन बेनिफ्राय नेक्स्ट दङ 76 दा बे 76 आव नोंथांमोना नुनो मोनदों if a triangle has a length of 10 cm a rectangle नैबे मोनसे रेक्टेंगल दङ बेनि लेंथआ बेसेबां दङ 10 बेनिफ्राय नैबे बेवहाय वेटआ बेसेबां गुवारा 5 बा बेनि एरिया दिहुननो द सो एरिया दिहुननोबा l * b डाइरेक्ट खालामना हो बा l आ बेवहाय 10 into मा जागोन 5 10 into 5 खालामबा मा जागोन बे 50 जाहैबाय नैबे 50 बा ऑप्शन माबे जासिगोन दा बा ऑप्शन ए आ जागोन बेवहाय राइट आन्सार जागोन नैबे ऑप्शन ए 50 सेन्टिमिटार बेनिफ्राय नेक्स्टआव 77 दङ 77 फैक्टोरियल 7 बे एक्चुअली बे एडभान्स मेथ्सनि नैबे फैक्टोरियल 7 फैक्टोरियल रिलेटेड थानाय कुइसनफोरा एडभान्स मेथ्सनि जायो जेनेरेल मेथ्सआवबो दङ नामा बेखौ नोंथांमोना आं जेनेरेल मेथ्सआवसो बेखौ मोननाय जायाखै बे एडभान्स मेथ्सनि मोननोबो हागौ दे आं गोसोआव गैला बेखौ फैक्टोरियल 7 बा फैक्टोरियलनि मेथ्स थानोबो हानाय बेनिफ्राय दा जायखिजाया 77 खौ जुदि फैक्टोरियल 7 जुदि सोंदोबा जोङो बेखौ मा लिरनो हायो माने 7 गासै नोंथांमोना नैबायदि माल्टिप्लाइ खालामबानो जायो 7 into 6 into बेनिफ्राय 5 into 4 into 3 into 2 into 1 दा बे गासैखौबो नोंथांमोना माल्टिप्लाइ खालामनानै जा रिजाल्ट मोनगोन बेनो जाहैगोन राइट आन्सार नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट खालामहरदो 77 नि एन्सारा माबे जागोन बेखौ माल्टिप्लाइ खालामदो अब्लानो राइट आन्सारखौ नोंथांमोना मोननो हागोन 7 into 6 into 5 into 4 into 3 into 2 into 1 बेखौ माल्टिप्लाइ खालामबानो एन्सारखौ मोननो हागोन दा बेवहाय ऑप्शन डि आ होनाय दङ 5040 दा बेखौ नोंथांमोना नंगौना नङा बेखौ नायमारदो बेखौ माल्टिप्लाइ खालामबानो एन्सारा मोनगोन
बेनिफ्राय नेक्स्ट 78 दङ दा 78 आव बेवहाय नोंथांमोना नुनो मोनदों what is the next number in the sequence 2 बेनिफ्राय 4 2 plus 2 4 बेनिफ्राय 4 plus 4 मा जागोन 8 8 plus 8 16 16 plus 16 नैबे 32 खौ जों होनो हायो ऑप्शन 7 बे 78 नम्बरना जाबाय 32 आ जागोन बेनिफ्राय नेक्स्ट 79 नि सोंथिया जाहैबाय बेवहाय x नि भेल्युखौ सोंदों x नि भेल्यु दा x नि भेल्युआ बेवहाय गोराथ' नङा बे जाहैबाय 3x बिदि लिरना लानो हायो बेनिफ्राय इक्वल टु डाइरेक्ट 20 माइनास मा जागोन 5 नैबे 5 खौ माने ओरै इक्वल नि राइट साइडथिं जुदि लांबा -5 जागोन बेनिफ्राय नैबे 3x बेनिफ्राय 20 माइनास 5 खालामबा मा जागोन बे 15 बेनिफ्राय नैबे x इक्वल टु सायाव मा जाहैबाय 15 डिवाइड बाय 3 15 खौ 3 जों रानबा मा मोनगोन जोङो 5 मोनगोन बा ऑप्शन बबे जागोन दा ऑप्शन सी आनो जागोन बे राइट आन्सार जागोन आरो नैबे ऑप्शन सी बेनिफ्राय ऑप्शन बेसां दङ दायो बे जाबाय ऑप्शन बे दङ 80 दा 80 आ मा दङ नोंथांमोना नायदो दा बेवहाय what is the probability of rolling of a 3 on a pair 6 dice दा मोनसे माने लुडु बेगरखौ नोंथांमोना सानना ला बे लुडु बेगर दा बेवहाय गासै खैथा फेस थायो गासै माने 6 ता फेस थायो आरो दा 6 ता फेसनि गासैयाव माने मोनसे 1 2 3 हमना ला 4 माने गासै फेसजोंनो नाम्बारफोरा थागोन दा लुडु बेगराव माने 1 निफ्राय जागायनानै बेसाङाव लागै थायो 6 आव लागै थायो दा बेनिनो जुदि मोनसे जुदि हमना लानायाव गासै 6 बिखुं थायोना बेवहाय आरो मोखांनि मोननाय बेसां मोनदो 3 मोनदो जोङो जुदि 3 मोनदो टोटल बेसां बेवहाय 6 ता बिखुं थायो होमबा बेबायदि दा नैयाव सरि दे नैबे 3/6 जाया दा नैबे 3 जा मोननाय 3 मोननाया बेसां जागोन इखौ 1 टाइम लसो मोनगोन खनसेलसो मोननो हागोन न होमबा खैता बिखुं थागोन 6 बिखुं थागोन अब्ला 6 खौ लिरना होबानो जाबाय बेवहाय माने बेवहाय जा प्रोबेबिलिटी सोमजिनाय 3 ओंखारनायनि दा 3 ओंखारनायनि प्रोबेबिलिटी सोमजिनाय 3 आ खनसेलसो ओंखारनाय खनसे जुदि गारनायाव हमना ला लुडु बेगरखौ नोंथांमोना खनसे गारबा खनसे गारनायाव 3 नि प्रोबेबिलिटीया 1 जानो हागौ आरो टोटल माने बेवहाय 6 ता बिखुंखौ बे सिङाव लिरना होबानो जायो बेनिफ्राय दा बेनि राइट आन्सार जागोन बे जाहैबाय ऑप्शन सी आ जागोन आरो नैबे 1/6 आ बेनिफ्राय नैयाव दङ 81 नम्बर दा 81 नम्बरखौ नोंथांमोना नाय ए ट्रेन ट्रेवल 60 किलोमीटर इन आवर मोनसे ट्रेना माने 60 किलोमीटर बेवहाय थाबाय माने थांबाय थादो 60 किलोमीटर 1 आवर बेनिफ्राय व्हाट इज इट्स स्पीड इन मीटर पर सेकेंड बेनि स्पीडा बेसां गोख्रैथि बेसां बेखौ जोंदों माने बे 60 किलोमीटरखौ जोङो डाइरेक्टलि जुदि माबा खालामोबा मा होनना बुङो बेखौ कन्भार्ट खालामना लाखादो आरो बेबायदि 1000 होनानै दा बेखौ जोङो कन्भार्ट जुदि खालामोबा माने बेवहाय नैबे जा 60 बे 60 जों जोङो 1000 माल्टिप्लाय खालामबाय मानो 1000 माल्टिप्लाय खालामो खारना जाहैबाय बेखौ किलोमीटर टु मिटाराव लांनो होदो बेनिफ्राय 1 आवर जेतु दङ बेखौ सेकेन्डआव जुदि लांबा 60 into 60 बेबायदि खालाम आरो स्पीड दिहुननाय मोनसे फर्मुला दङ दे नोंथांमोना बेखौ गोसोआव लाखि स्पीड इक्वल टु डिस्टेंस डिवाइड बाय टाइम ओरै मोनसे फर्मुला दङ दा बेखौ आं फर्मुलायाव डाइरेक्ट फज'ना खानाय जादों आरो नैबे s इक्वल टु नैबे जाबाय डिस्टेंस सिंना जाबाय बे जाहैबाय सम बेनिफ्राय बे 60 बे 60 केन्सेल खालामनाय नैबे 0 आरो बे 0 केन्सेल खालामनाय सायाव मा थागोन 100 बेनिफ्राय सिङाव मा थाहैबाय 6 बेखौ डिवाइड खालाम 6 मा जागोन 1 6 बेनिफ्राय नैथिं मा जागोन बेखौ 4 माइनास खालामना बा 40 बेनिफ्राय नियाव मा थांगोन 6 थांगोन 6 जों इनटु खालामबा बेसेबां जायो 36 बेनिफ्राय आरो 4 फैगोन होमबा बे आइ थिंक बेयो मा जागोन 16.66 ओरै जालांबाय थागोन आन्सारा दा बेवहाय अपसनाथ' बेवहाय 16.6 गैया अब्ला नोंथांमोना बेखौ माखौ होदों बुंहरदो दा एन्सारा जागोन नैबे 81 नि एन्सार बे जागोन 61.66 मिटार पर सेकेन्ड जानो नांगौ दा बेवहाय अपसना गैया बे अपसनफोरा जुदि गैयाबा बेयाव होनाय असुबिदा जायो दा गोरोन्थि जाना दं अपसनफोरा दा नोंथांमोना जुदि बेखौ एप्रक्सिमेट जुदि सानोबा 16.66 नि जुदि एसे माने समानफ्राम माने मोनैया थेवबो बेखौ नोंथांमोना अपसन डि खौ होयोब्ला राइट जानो हागौ बेनिफ्राय 82 नि जा बेवहाय एलसीएम सोंदों दा एलसीएम आ जाहैबाय बेवहाय 82 नि एलसीएम दा 4 and 6 नि एलसीएम खौ नोंथांमोना बिदि खालामनाय 4 and 6 दा 4 and 6 नैबे जाबाय 2 2 जा 4 बेनिफ्राय नैबे 3 गासैखौ माल्टिप्लाय खालामना 2
2 into 3 गासै माल्टिप्लाइ खालामबा बेसेबां मोनगोन नोंथांमोना 12 होमबा बेवहाय नैबे जासिगोन आरो एन्सारा अप्शन सी आ जागोन अप्शन सी 12 बेनिफ्राय नेक्स्टआव दङ बेवहाय 83 दा 83 खौ नोंथांमोना नाय दा बेयाव मा दङ नैबे 83 आ if the ratio of boys to girls to in a class is 3:4 what fraction of the class are boys दा बेवहाय गासै boys नि माबाया बेसेबां 3 आरो रेशियो नायदों boys and girls नि रेशियो 3:4 दा बेवहाय boys खौ सोंदों दै boys नि रेशियो बेसेबां जागोन थाखोनि गासै फरायसानि मादाव boys नि रेशियो बेसेबां जागोन दा बेवहाय boys नि रेशियो जाहैबाय दा boys आ बेवहाय 3 आरो गासै माने बेखौ जों जुदि प्लास खालामोबा नैबे जा गासै माने 3 + 4 खालामबा बेसेबां जायो 7 गासै जेहेतु बुंदों ना थाखोनि बेसेबां बाहागो होबासा होमबा 3/7 आ जागोन राइट आन्सार नैबे अप्शन सी आ जायो आरो बेवहाय अप्शन सी बेनिफ्राय नेक्स्ट 84 दङ 84 दा 84 आव बेवहाय मा सोंदों What is the value of pi to the 2 decimal places? दा pi नि भेलु होनना बुंबा ओरैनो सरासनस्रा जोङो जुदि डेसिमेल गैयाबा फ्रेक्सनाव जुदि सोङोबा 22/7 जायो आरो 22/7 खौ जेब्ला नोंथांमोना 22 बे 22/7 खौ रानो 7 जों होमबाना मा जागोन नैयाव 7 3 जा बेसेबां जायो 21 बेनिफ्राय 2 निफ्राय 1 दानख'नाबा बेसेबां जायो 1 नैयाव दशमिक जाहैबाय लाथिख' जाबाय 3 सानजाव 7 सानजाव 1 7 बेनिफ्राय नैयाव 3 फैगोन दशमिक दोङो लाथिख' फैलायबाय बेनिफ्राय नैयाव 7 सानजाव 4 जोङो होनो हायो 7 सानजाव 4 28 होनो हायो बा बेनि जा राइट आन्सार माने मोननै दशमिक थानायसिम लिरनो होदो बा 3.14 जागोन एन्सारा दा बे जाहैबाय 3.14 अप्शन डी आ जागोन आरो बेयाव बेनिफ्राय नेक्स्ट 85 दोङो दा 85 आ जाहैबाय बेवहाय the circumference of a circle is calculated using which formula दा circumference मोनसे सार्कलनि मोनसे हमना ला नैबे बेंखन दे दा नैबे मोनसे बेंखननि बेनि जा circumference माने गासै सोरगिदिं सीमा दिहुननाय मोनसे फर्मुला दङ दा बे फर्मुलाया जाहैबाय नैबे 2 पाइ आर जागोन अप्शन सी आ जागोन बेनिफ्राय नेक्स्टआव दङ नेक्स्ट जाहैबाय नैबे 86 what is the sum of the first 50 even number दा even number माने जरा अनजिमा होननाय लोगो लोगो first 50 even number माने 2 निफ्राय स्टार्ट जायो 2 नेक्स्ट जरा अनजिमा मा जागोन 4 नेक्स्ट 6 बेनिफ्राय मा जागोन बेयो 8 बेनिफ्राय अप टु बेयो माने 50 सिमहालागै जायो 50 माने 50 इभेन नाम्बार आरो अब्ला बेनि जा बेसेबां नोङो बेखौ दाजाबनो गोबां माने सम नांगोन बेखायनो बेवहाय मोनसे माने फर्मुला दङ बे फर्मुलाया जाबाय आं नोंथांमोननो लिरना होनोसै फर्मुलाखौ n बेनिफ्राय n + 1 बे मोनसे फर्मुला दं n माने बेवहाय मा जागोन 50 प्लस सरि 50 प्लस नङा इयो नैबे इनटु जाहैबाय गेजेराव जिहेतु इनटु दोङो ओमफ्राय 50 + 1 खालामबा मा जायो 51 दा 50 जों 51 खौ जुदि सानजाब्ला नोंथांमोना मा मोनगोन बेनो जागोन रिजाल्टआ दा बेवहाय अप्शन सी आ होनाय दङ जानो हागौ अप्शन सी आबो बेवहाय जाथावना नोंथांमोना माल्टिप्लाइ खालामनानै चेक खालामनानै नाय बेनिफ्राय 87 खौ नाय in which of the following pairs of the numbers is the first number greater than the second माने बेवहाय मोननै जरा नाम्बार होनाय दङ दा बेनि मादाव सेथि नाम्बारा माने नैथि नाम्बारनिख्रुइ देरसिन होनना बुंदों दा नैबेथ' मिलायखाया जि दों मोननैबो समान बियाबो जाया बेवहाय नैबे फार्स्ट नाम्बारा फिसा सेकेन्डआ गिदिर बेबो जाया होमबा बेवहाय सोंथिनि जाफिननाय बे जागोन अप्शन डी 7 आ देरसिन फार्स्ट नाम्बारा फार्स्ट अनजिमाया देरसिन आरो नैथिया बे दुइसिन बेनिफ्राय नेक्स्टआव दङ 88 दा बे 88 खौ नोंथांमोना नायदो माबे जायो हाउ मेनी डिग्रीज आर देयर इन राइट एंगल दा राइट एंगल ट्रायंगल होननाय लोगो लोगो बेबायदि जायो दा राइट एंगल ट्रायंगल जुदि जानोबा 90 डिग्री थाथारनांगौ दा अप्शन ए आ जागोन बेनिफ्राय नेक्स्ट 89 दा 89 आव मा सोंदों नोंथांमोना नायदो if a car travels 80 किलोमीटर माने बेवहाय स्पीड होनाय दङ दे स्पीडआ बेसेबां होनाय दङ 80 किलोमीटर पर आवर बेनिफ्राय आरो टाइम होनाय दङ टी आ बेसेबां होनाय दङ 2 आवर होनाय दङ 2 आवर बेनिफ्राय बेवहाय डिस्टेन्सखौ सोंनो बेसेबां गोजान जानथाय बारलाङो दा जोङो जुदि फर्मुला मोनसे दङ बे जाहैबाय डिस्टेन्स सरि दे फर्मुलाया नैबायदि जायो दा नैबे फर्मुलाया नैबे मोनसे नोंथांमोना फर्मुला मोनदों s = डिस्टेन्स बाय t दा बेवहाय माने d खौ फारसेथिं लाखिनानै s * t खालामना होदो
दा s आ जायगोन बेसां 80 into बेवहाय 2 खालामना 80 into 2 खालामना बा 160 किलोमीटर मोननो हागोन दा ऑप्शन बेवहाय माबे जागोन दा ऑप्शन नैबे b आ जायो 60 आ जायो 60 किलोमीटर बेनिफ्राय नेक्स्ट 90 नम्बर सोंदों what is the mode of the following set of numbers दा मड होननाय लोगो लोगो बेवहाय नैबे गेजेरनिखौनो बुंनाय जादों गेजेरनि आरो नैबे जा मोननाय दङ बे फ्रिक्वेन्सिया बे बारा बे जाबाय ऑप्शन ए आ जायो बेनिफ्राय बिथिं 91 दङ 91 एन्सारा माबे जागोन नैबे 91 आबो बे ने गोमोना दङ ऑप्शन बेवहाय माने इरेजार बे आं पीडीएफ खौ माने फट' खालामना बे गोमोनाय थांदोंनायाव ऑप्शन डी आव माने 4 दङमोन आरो बे दा ऑप्शन डी आ जागोन आरो जाय माने ऑप्शन डी खौ होदों 4 बे जाहैबाय कारेक्ट आन्सार जागोन बेनिफ्राय बेवहाय 92 दङ दा 92 आ जाहैबाय बेवहाय 92 आ मान दिहुनो दो 92 बेवहाय ए नि मानखौ नोंथांमोना 2 बी नि मानखौ 3 फज ए स्क्वायर माने 2 स्क्वायर जासिगोन 2 स्क्वायर प्लस 3 स्क्वायर बेनिफ्राय 2 स्क्वायर माने मा 4 प्लस 9 स्क्वायर माने 9 into 9 बेसेबां जायो 3 into 3 9 4 plus 9 खालाममा होबा बेसेबां जागोन 13 ऑप्शन ए जागोन 13 बेनिफ्राय नेक्स्ट 93 दङ 93 जाबाय what is the perimeter of a square of a side length of 5 cm मोनसे स्क्वायर नैबे दङ स्क्वायर मोनसे बर्ग दब्लाय दा बेनि मोनसे आखान्थिनि माना बेसेबां होनाय दङ 5 cm बा बेनि जा गासै आखान्थिनि लावथाय माने गासै सोरगिदिं सीमा 5 cm खनब्रै 5 into 4 मल्टिप्लाइ खालामबा एन्सारखौ मोननो हायो 20 cm जागोन आरो बेवहाय ऑप्शन ए जागोन बेनिफ्राय नेक्स्टआव दङ बेयाव नोंथांमोना नुनो मोनदों नेक्स्ट व्हाट इज द वैल्यू ऑफ एक्सप्रेशन 5 into 2 into 3 दा नैबे बटमास रुलखौ बाहायनानै जोङो बेयाव मल्टिप्लाइ सानजाब जुदि थायोबा बेखौ सानजाबग्रोनांगौ दा गोबाङानो माने नैबायदि खालामफ्लांनो हागौ दे 5 plus 2 खालामबाय 7 मोनबाय 7 into 3 खालामबा जोङो 21 सोरबा माने 21 खौ होफ्लांनो जानो हागौ दा बिदि होयोब्ला बे रं जागोन दा गिबियाव नोंथांमोना मा खालामनांगौ 2 जों 3 जों मल्टिप्लाइ खालामना ला 2 जों 3 जों मल्टिप्लाइ खालामना लाबा 6 बेनिफ्राय प्लास मा खालामनांगौ 5 बेनिफ्राय मा मोनगोन 11 खौ मोनगोन होमबा ऑप्शन बेवहाय ऑप्शन माबे जागोन एन्सारा नैबे 11 आ जागोन बेवहाय ऑप्शन 11 आ जागोन बेनिफ्राय नेक्स्ट 95 नि बेयाव if the price of a shirt is 40 after a 20% discount what is the original price दा बेनि बे 50 आ जायो ऑप्शन सी आ जायो बेवहाय नोंथांमोना माखौ होदों कमेन्ट सेक्शन कमेन्ट खालामहरदों आं बेखौ बेवहाय बानाय थलिया गोलाव जासिगोन भिडियोआ दा नोंथांमोना डाइरेक्ट आन्सारखौ आं होनाय जाबाय 50 बेनिफ्राय नेक्स्टआव दङ नेक्स्ट ओंथिया जाहैबाय बेवहाय नैबे 96 खौ नोंथांमोना नायदो मा दङ सोंथियाव 96 आ what is the area of triangle with base 10 cm and height of 5 cm माने बेनि जा बेस होनाय दङ दे नैबे जा बेस हासा माने 10 बेनिफ्राय हेडआ बेसेबां होनाय दङ 5 होमबा बेनि जा दब्लायथि बेखौ दिहुननो होदो होमबा डाइरेक्ट दिहुनखा 1/2 into base into height बेस आयाव 10 बेनिफ्राय हेडआ 5 बेनिफ्राय नैखौ दानना हो नैबे 5 जागोन 2 5 जा 10 5 जा मा जानो हायो 25 होमबा रिजाल्टआ मा जासिगोन दा बेयो बेनि रिजाल्टआ नैबे 25 आ जानो हायो 25 बेनिफ्राय नेक्स्ट बेवहाय x नि भेल्यु सोंदों x नि भेल्यु दहाय जों सिगाङाव दिहुननाय बायदि x खौ बिथिं लाखिबाय नैथिंआ जाबाय 7 - 2 खालामबा बेसेबां जागोन 5 होमबा ऑप्शन ए जागोन बे 5 आरो क्यूब ऑफ 3 माने 3 क्यूब माने 3 आ खनथाम सानजाबनांगौ खनथाम सानजाबा मा जागोन 27 ऑप्शन बे जागोन ए 27 बेनिफ्राय मोननाय लास्ट क्वेश्चन दा बे जाहैबाय नोंथांमोना नैबे पिज्जा दङ हमना ला नैबे मोनसे पिज्जा ओरै बेखौ जोङो मा खालामबाय इकुवेल मोनसे 8 इकुवेल माने 8 खोन्दो खालामबाय आरो बेखौ दा बेनिनो जानाय स्लाइस आर इटेन माने मोनथाम जाबाय बेवहाय मोनथाम पार्ट जाबाय हमना ला बेखिनिखौ जाबाय आरो मोनसे मोननै मोनथाम दा बे मोनथामखौ जाबाय बेनिफ्राय बेसेबां लेफ्ट जागोन बेसेबां माने थागोन बे नैबे मोनसे मोननै मोनथाम मोनब्रै मोनबा थाबाय गासै दा गासै बेसेबांनि मोनबा थाखो दा बेवहाय गासै बेसेबांनि मोनबा थाखो होनना बुङोब्ला
बेवहाय माने मा जाहैबाय बेबायदि जाहैदोंमोन न' नैबे मोनथाम हमना ला मोनसे मोननै मोनथाम बेखिनिखौ जानाय थांबाय आरो दा टोटेल माने मोनसे मोननै मोनथाम मोनब्रै मोनबा दा मोनबा माने लेफ्ट थागोन टोटेल बेसांनि मादाव 9 सिङाव 8 जागोन टोटेल माने 6 8 पिसेस खालामदोंमोन बेनिनो फ्रेक्सन लिरनो होदो बेवहाय दा बे जायगोन नैबे 5/8 आ जागोन अपसन बेसाङा जायगोन दा 5/8 आ अपसन डी आ जायो आरो नैबे अपसन डी आ जागोन राइट आन्सार नैबे 5/8 बेनिफ्राय नेक्स्ट 100 नम्बर what is the value of 4 raised to the power of 3 दा नैबे 4 raised to the power of 3 माने 4 क्यूब खौनो बुंनाय जादों बेयाव दा बेखौ जोङो जुदि 4 सानजाब 4 सानजाब बेबायदि खोनथाम जुदि सानजाबबा नोंथांमोना 64 मोननो हागोन अपसन ए आ जागोन राइट आन्सार स' फरायसा लोगो नोंथांमोन जायफोर एसपायरेन्ट दङ बा बिटिसि नि जायफोर फरेस्टार 1 खौ होदों बिथांमोना बे भिडिअखौ नायनानै गोबां हेल्प जानाय मोनदों जानांगौ गोबां फरायसा बा एसपायरेन्ट बा जायफोर माने होदोंमोन बे आनजादखौ बिथांमोना नैबे भिडिअनि गेजेरजों माखासे एन्सार किखौ मोननो हाबाय होननानै आं सानना लायो बेनिफ्राय दा बबेबा सोंथिनि फिननायफोरा गोरोन्थि जानो हागौ नोंथांमोना बे गोरोन्थिखौ कारेक्ट बा लिरनानै हर आरो प्राय माने जेसेबां दं बेवहाय आं साननानै गाव मिथिनायखौसो होनाय जादों प्राय आं मिथिनायाव गासैबो कारेक्टआनो आरो बेफोरनि मादाव जुदि मोनफा मोननैया जुदि गोरोन्थि जादोंब्ला नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट खालामहरदो स' लोगो नोंथांमोन उननि भिडिअ नोंथांमोन गासैखौबो लोगो मोनगोन थेंक इउ फर वाचिं